Hello everyone, खुलुमबाय बयखौबो जोङो दिनैसो ओंखाम गोरलै जानो नागिरदों आरोना लोगोफोर हांसोजोंहाय ओमफ्राय आङो बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरबाय फेमिलियैनो जानो नागिरदों ओमफ्रायो दिनैहाय जोङो स्पेशल गेस्टबो फैगोन नोंथांमोना नायलांदो ओमफ्रायो दायो टाइमा 4टा जाबाय आरोना लोगोफोर आङो दा बेंटलावहाय थांनो नागिरदों ओमफ्रायहाय लोगोसे एक्सप'आवबो बेरायबोफानोसै आरो बेंटलावहाय एक्सप' जादों नालाय बेयावहाय बेरायबोफानोसै जोङो दायो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो स्पेशल गेस्टआ सोर उनावहाय आङो नोंथांमोननो खोन्थानोसै दै दायो महाय बेरायहैनो नागिरदोंमोनलाय जों दानि एक्सप'आवहाय बेरायहैनोसै लोगोफोर एक्सप' जादों नालाय बेंटलावहाय ओमफ्राय दा बेरायहैनोसै औ बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि बेरायनायखौ दायो खरसाखौहाय लाखांजोब्बाय जोङो ओमफ्राय दासो एक्सप'आवहाय हाबनोसै ओमफ्राय आङो उफाय गैया आरोना भइससो आङो रायलायनांबाय हिन्दी सं दामगासिनोमोन नालाय ओमफ्राय आलासियाबो जोंना फैगासिनो दङ काजोलगावनिफ्राय दाबो मोनफैयाखै बियो बे समावनो जोङो एक्सप'आवहाय बेरायबाय थानोसै बे फैसान्दि ओमफ्राय बाजैमोना जोंहा बेरायग्रोबाय आरोना जोङो बिसोरखौ गारनानैहाय फैग्रोनाय जादोंमोन नालाय दायो जोङो बिसोरजों लोगो लाहैफानोसै थ' लोगोफोर बिदिब्ला बयबो नायलांबाय थादो जोंनि बेरायनायखौ आरो मा लाबोदों एक्सप'आवहाय नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे नायफालांबानो जाबाय नै लोगोफोर बिराद मोजां उल साद्रि फानदों आरोना नै बेहाय प्राइसआ 100ल' ओमफ्राय गासैबो ड्रेसा गोजां बोथोरनि गोजा आरोना गोजां बोथोरनि सिजेनखा नालाय ओमफ्राय उफाय गैयालै भइससो रायलायबाय थानांबाय आङो हिन्दी सं दामगासिनो खाथियावनोबोनो एक्सप'जों लोगोसे सार्केसबो लाबोफादों नालाय बेहा एकदमबारे दामगासिनो आरो नै कुर्तायाबो मोजां फानदों ओमफ्राय गस्ला गुदुंफ्रा बिराद मोजां आरोना खमावहायनो जोङो नायबाय आरो बेखौनो ओमफ्राय उल साद्रिखौहाय जोमो लाबाय बाजैया ओमफ्राय नै गस्ला गुदुं नायबाय जोङो ओमफ्राय नै बेयावबो उल साद्रि दं आरोना जोमग्रा बिराद मोजां नै बेयावनि क्वालिटिफ्रा वाव ओमफ्राय कालाराथ' दा बुंसै आरोना बिराद मोजां कालार दङ ओमफ्राय प्राइसआबो एखेयानोखा खम बेसेनावनो मोनखायो 100ल' प्राइसआ ओमफ्राय नै कुर्तिफ्राबो बिराद खमनि आरोना नै लोगोफोर ओमफ्राय गासैबो ड्रेसानो सिख्लाफोरनि गोजा आरोना नै ओरैबायदि मोजां खम बेसेनावनो मोनगोन सिख्लाफोरनि ड्रेसखौहाय गासैबो गोजां बोथोरनि सिजेनखायनो गस्ला गुदुं गोजा आरोना नै लोगोफोर नायनो हागोन नै
जोङो ओरैबायदि बेरायबायना एक्सप'आवहाय ओमफ्राय मोनाबोलायबायनो मोनाबोबाय अयथासार मोनाबोबाय ओमफ्राय दासो हांसो सिथारनोसै आरोना ओमफ्राय दै फुदुंबाय नै दा हांसोखौहाय इयावहाय संब्रनानैहाय गांखौहाय फुनोसै आरो नै लोगोफोर हांसोखौहाय हमनोसै नै हास'नोसै फैद' नै हांसो खाग्राया जोंनिया नायल' जाल' माब्रैल' खानाय हांसोआ दा मासे सिथारनोसै जोखौहाय जोआ थावसिन जायोनो मेजेम गोनांसिन जायोनो जोआ बेखायनो जोखौहाय सिथारनोसै आरोना लोगोफोर नै आलासि जाजोंनिया स्पेसियेल गेसआ बेनो आरोना आं नोंखौ देखायाखैना दे मोजां देखाय भिडिअ'आवहाय नै बेखौ सिथारनोसै नै लोगोफोर हांसोखौ जोसो आरोना बियो जोआ गोथावसिन जायोनो नालाय बेखायनो जोखौहाय सिथारनोसै बिदै दैबायमोन ओमफ्राय बेस्रा ओमफ्राय हांसोखौहाय गां फुगासिनो दं आरोना नै लोगोफोर सावगासिनो दायो लोगोफोर ओरैबायदि मेजेम खारोना नै नायनो मेजेमखौ देखायसै गोमोलायखानाय गिन्दुला नै गिन्दुला ओंखाम जाफैदो ओंखाम गोरलै जाफैदो ओंखाम गोरलै गिन्दुला ओमफ्राय नै बिथिंहाय आलु ओंख्रि संगासिनो दङ गाइस नै लोगोफोर हांसोआ बेसेबां ओंखारबाय आरो नै बिराद बुरजा ओंखारबाय नै लोगोफोर गिबियावनो जिराखौहाय देना लाग्रोबाय ओमफ्राय नै पियास फानलुखौबो हानानै लाखाजोब्बाय ओमफ्राय सामब्राम गुफुर हाइजें जिरा पाउदार ओमफ्राय गरम मस्ला गिबियावनो थाव गोथांखौहाय हरग्रोनोसै ओमफ्राय बायहेरायावसो संबाय आरोना लोगोफोर दाथ' गोजां बोथोरनि सिजेनखा नालाय अनावहाय संबाय आरो बायहेरायावहाय दायो लोगोफोर आंनि साराय थावा दुंबाय आङो दा फानलुखौहाय हरनोसै आरो दा फानलु सामब्रामखौहाय आङो मोजाङै एवफ्रामना लाग्रोनायसै ब्राउन जाजासिम लानाय मस्लाखौहाय हरनोसै नै दायो बेदरखौहाय हरनोसै बेदरना एसे गोबां जाबाय नै नै लोगोफोर आङो हालदैखौहाय दायो हरबाय ओमफ्राय बेदरा ओरैबायदि मेजेमखा लोगोफोर दाबायदि बोथोरावहाय मेजेम जायो हांसोआ दाथ' एवफ्रामबाय थाबाबो मेजेमाथ' रानखाया नालाय बेदरासो जामबाय थायो बेखायनो आङो हालदै होखांनानैहाय एसे खोबहाबाय ओमफ्रायो एरबाय ओमफ्राय दसे थानानैहाय दै होनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय लास्टआवसो आङो दुन्दिया ओमफ्रायो सामब्राम गुफुर हाइजें देनानै लानायखौ आङो होगोन आरोना आङो मोजाङैनो भिडिअ खालामनो हाखायाखिसै लोगोफोर
गोबां मानसि दङमोन नालाय जोंनावहाय अर सायलादोंमोन। ओमफ्रायो अरदाबाथ' मोननै संनांखाबाय, न' सिङाव मोनसे बाहेरायावबो संनांबाय। टाइमाथ' थांगासिनो नालाय जोङो हर थ'जानो गिनानैहाय मोननै संनांबाय। अर सायनायावहायबो अरदाब बानायनानैहाय संनांबाय आरो लोगोफोर। ओमफ्रायहाय आङो भिडिअ खालामनो उसुबिदा मोननानै आङो बारा देखायनाय जायासै आरो संनायखौहाय। ओमफ्राय साइडनावहायबो गथ'फ्रा आंनि बियानैफ्रा भिडिअ नायगासिनो दङमोन नालाय, बेखायनो आङो भइससो होबाय आरो ना, कपिराइट फैजानो गिनानैहाय। नै जोंनि बेदरना दैया रानहांबायानो लोगोफोर, दसेनि उनावहाय दुन्दिया होनोसै। आङो दायो दुन्दियाखौ हरबाय, दैयाबो रानहां जाबाय नालाय। ओरैबायदि मेजेमखा। नै लोगोफोर, जोंनि हांसो बेदरा मोनबाय। ओमफ्राय बिराद मेजेम ओंखारदों, बेखौथ' फोरानजोबनो हाखाया नालाय मेजेमखौहाय, नङाबा बेदरा रानजोबगोन जोंना। ओमफ्राय बेखौहाय दसे एरनोसै, ओमफ्राय बिदिनो साखिनानैहाय खांनोसै आरो दसे दोनथ'नानैहाय। ओमफ्राय आङो सामब्राम गुफुर, हाइजें एरिखौहाय आङो देनानैहाय आङो होखांबाय लोगोफोर। आङो बेखौहाय भिडिअ लायासै आङो। दायो ओंख्रिखौहाय खांनोसै आरो, ओमफ्राय जोङो जानोसै। एसे हराबो थौबायना। दायो हांसो बेदरना मोनबाय। ओमफ्राय नै गुफुरसो नुबाय आरो ना, ओमफ्राय मोगथाङाव बिदि नङा, केमेरायानो गुफुरसो नुबाय नै। ओमफ्राय दायो जोङो जानोसै। मोजां भिडिअ खालामनो मोनाखिसै, मानसि दङमोन नालाय। ओमफ्राय हरबो एसे गोथौ जाबाय। हेल' एभ्रिवान, गुड मर्निं बयनिसिमबो। ओमफ्राय नै लोगोफोर, आङो दा सिखारनानैहाय दै जिङावहाय एसे बेरायग्लांफैबाय आरो ना, फुंबिलिनि बार जाफैबाय नै। ओमफ्राय लोगोफोर, मैयाहाय आङो ओंखाम गोरलै जानायखौहाय, जोंनि संनाय खावनायखौहाय मोजाङैनो भिडिअ खालामनो हायाखिसै। मा आइटेम्स दङमोन आङो मोजां देखायनो हायाखिसै आरो ना लोगोफोर। ओरैबायदि बेस्थ' जादों खामानियावहाय। ओमफ्रायहाय जोङो अलरेडि मोनाबोखादों नालाय मैयाहाय बाजारावहाय थांनायावहाय। ओमफ्राय एक्सप'बो बेरायबोबाय नालाय, ओमफ्राय बेयावहाय जोङो अलरेडि लेट जाबोखादों। ओमफ्राय हाखु दाखु ओंख्रि ओंखाम संफैबाय आरो ना न'आवहाय। आङो फैनानैहाय रावबो गैया नालाय जोंना। ओमफ्राय बेयावहायनो ओरैबायदि खामानि बेस्थ' जानानैहाय आङो मोजां देखायनो हायाखिसै आरो। ओमफ्राय नै जोंहा आलासियाबो दङ आरो ना, नै स्पेसियेल गेस्टआबो दङ। बिथाङाबो थांनो मोनाखै मैया हर थ'नानैहाय। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै। बाय बाय।